गोदान बोसोर रंजालि बैसागुनि असम लाइभ बा बड' लाइभ 24 नि नायगिरि अनसायगिरि बयखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय आरो आं दङ बे समाव उदालगुरि जिल्लानि कालाइगाव हालामनि सिङाव थानाय सोनाब देवर गामियाव आरो बे गामियाव दिनै बैसाग दाननि दिनै नैथि खालार आरो नैथि खालाराव नैथि सानाव दिनै गामियाव बे सोनाब देवर गामियाव रंजा बाजायै बैसाग मागिनायखौ नुनो मोनदों आरो नोंथांमोननि सेराव दिन्थिदों आङो रंजा बाजा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गोबां मोसानायखौ जों नुनो मोनदों जोबोद समायनायै खाम सिफुं जथा सेरजा दामनानै बिथांमोना मोसादों सेंग्रा सिख्ला गथ' गथाय बयबो जयै मोसानायखौ जों नुनो मोनदों आरो गोबां आरो बिथांमोननिफ्राय जोङो फंनैसो मिथिनो नाजागोन बिथांनि रंजानाय बाजानायखौ दिनै गोदान बोसोर रंजालि बैसागुनि दिनै नैथि खालार नोंथांमोना माबायदि रंजादोंबा मा फोरमायगोन बे समाव गिबि गिबियावनो साबायखर थाबाय बड'लेण्ड रादाब आरो बड' लाइभ बिथांमोननिसिम सोनाब देवर गामि लाइमोन आफादनिफ्राय दुलाराय बर' माहारिनिनो बर' रायजो राजाफोरखौ गोदान बोसोर बैसागो रंजालि बैसागोनि गोजोन हामलायनायखौ बावहरनाय थाबाय जों सोनाब देवर गामिया बोसोरफ्रोमबो दिनै नङा आजौ आजै समनिफ्रायनो जोङो बैसागो फोरबोखौ जोङो रंजा बाजायै खुंबोदों दिनै जोङो लाइमोन हान्जाया गोदो आगोलनि दिननिफ्रायनो खुगा सोलिबोनाय जि खुगा मेथाइ बे खुगा मेथाइ आरो लोगोसे दामजुं जेरै खाम जथा सिफुं सेरजाजों लोगोसे जोङो रंजादों आरो जोङो थिग बेफोरबायदिनो जोङो गावनि जि बर' हारिनि हारिमु बेखौ फोथांना लाखिनो थाखाय जों नाजागोन थ' बेखिनिखौ बुंबाय गोजोन्थों बे समाव नुदों नोंथांमोना गोबां रंजानायखौ नुनो मोनदों आरो गोबां बिथांमोना रंजा बाजायै समायना सेंग्रा सिख्लाफोरा मोसानायखौ जों नुनो मोनदों गाजा गोमजायै फालिदों बिथांमोना बैसागो मागिदों न'खर थांनानै बिथांमोना न'खर गेदेमाफोरनि बोर लादों आरो उन्दैखौ अनसायदों बिथांमोना रंजा बाजायै मागिदों बैसागो मागिनायखौ नुनो मोनदों मा फोरमायनानै बैसागो जोबोद मोजां मोनदों बैसागो मोसानानै जोङो बोसोरफ्रोमबो बेबायदिनो फालिबाय मा फोरमायनो बैसागो बोथोरनि रंजानायनि मा फोरमायनो रंजानाय मोनदों जों बैसागो मोसानानै बोसोरफ्रोमबो बेबायदिनो रंजायो नामा रंजायो जों गासैबो सेंग्रा सिख्ला ज' जानानै रंजायो न'खर मागियो न'खर मागियो न'खर मागियो मोनसे मोजां मेथाइ रोजाबनानै खोन्थागोन नायस फांनांलाय बारनाय आरो बिथांमोना बेबायदिनो रंजा बाजायै गाजा गोमजायै मोसानायखौ जों नुनो मोनदों आरो बे गामियानो जादों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कालाइगाव हालामनि सोनाब देवर गामि